ताखौ सोंनो ताम बागै कबक माने नों आं गबंमा हंगाय आनि बोरै बाजार थांमानि नगो सफायलिया बहा थांमाने उंगन दिनो हांग्राय बाजारनि दिनो मिया मिया बो बाजार थांमानाबो जाम्बा बाजाराव तामनि सालां माने बाजार खाय तांने बागै थां माने बा हाथि खायनो थाङो ओमफ्राय हाथि खायनो थाङो ओमफ्राय सफायलिया दा साइसं दे थां साइसं थां माने बसुक जराव थां मानाबो फुंगो दा फुङाव थाङो ओमफ्राय तो नाइसिंबो सफायलिया ओमफ्राय आयं रगो कल खायग्या आयंगो अनबुरा जुग संनो कल खायग्या कुन खुसपाता माया ओमफ्राय को तिनिखाय आन बिहिंनो कल खायग्या अनबुरा जुगनो आं निम बिहि कल खायग्या आन बिहि कल खायग्या अनबुरा जुग संनो आं गाबोदिवो खार फायग्या हनै बिजय देबरमा बाय खार फायग्या सावदा बरखायाबो बर' सिनायलाय मानाबो बर' गाबो फुले सिनिया आम गांमा सासुं माया गाय को फुन बगै कलांथा हंगायबा एसएमएस आव थुंजां मांखा फुतुराव हजां मांखा आसलान फटो मांखा आमदित्या गैदावो नि बकरा जुग संखाय तामहिन बरक तो हिनु फाइमांखाय तो काका हमनो माने नि बिन बोसोरनि बागै बरक ताम साका यांगो तिमाखाय kamno bi phing sata timakha turi yang ceraibo sikonba ceraibo kap tong hingaiba खर' बोसोरनि चेराय cerai masa no mono masasa बोसोर बिनि अमर बेसे बोसोर kai ko 4.5 বছর রকম খাতা कै थानारगो नों जारे जानोखा थुमिनो जानक रिखा नंगो तामहिन बरक नायथं नायहिनो नायथं नायहिनोता गैदावो नों ताम नाय आं दा बरंनो तो माने नि बिहिगन बागै तिनि खना फाइमांखाय तो kaham kongno ang naruguta गैदा नों साइबो मांखा एं नि बोरै अलरेडी नि बकरा जुग संनो कल बखाय साहर काना आति जागा खाथांगनि साव गे नों आपति बोरै रगनो नों याखारि मामब्लाय नों तायना नाना मुसुं yang ceraibo tong hingaiba kablok tong hingaiba ang khairong mahimuta ceraino gabono faina gaba faitu mangkok tangkai mo ni थाइनिबो mo जब्बो जागा खलाय बकामि हातिमारा नि नंखाय आन बुंखाय ताबस देबरमा ताम खलायनो आं इको हायनो सामरक खायुता व्यवसाय को रबर किजा पायो आरो केजा मन गोबां तो पाइमैया रां करैबा कैको बुइनारा 5 केजि 10 केजि रमा खांगा नाय आते खनो पाइ सलि तंगुता नगरगो अब हाय नंगोनो बुमानि तकमानि सातकमानि आबो हेरखो कोनो बुप्रे साबेर बखाया जे माने बाजाराव थाना हंगाय रां रं नांगाय रां रं रहावो मुति मानि पाइनाखा जतो नांबनो जतो नरिवो आंगोनो बो बुप्रे साबेर बंगिया बैहाय चुवागारा बाबो नंनाया टेबलेट देंदर बसानाया आमतिता नि बयास बुसंका ani boya singai ko sabi satai jogmana ang bono rangagi no 15,000 kai bin yago ya farjak tongo te hangrai bazar khanya ni bagai te 3,000 bono ya farka bazar khaji hinai ओमफ्राय बो आबो कलांनि पाटिका हायदा कलां पाटि खाटा फाइलिया तनगो सिनंनि बो बिसिक तो बांया बिन मातैनो ते सते 22 जगनानो आसरं नाइता आन बिहिं बुंगाय सयना देब्रमा बो जागानिबो बंगाय लाथाबारि बिनि उमर बोसंखा बिनि हंगाय 4.5 বছর 4.5 বছর ना